हारसिं जिरायलाय एफानि बेसेबां जिरायनांगौ मा? जिरायरा माबोरै फंबाय हिसाबै जिरायनो थिनदों जिरायनो। दे आंजों थांगोन दे। आंनो सासे गार्लफ्रेन्ड नागिरना होलाय। गार्लफ्रेन्ड? माबायदि गार्लफ्रेन्ड नांगौ नोंलाय? दाबो गार्लफ्रेन्ड गैजाया आरो एसे बिखारि। गैयालै मोजांखौनो मोना माथो नै नागिरगासिनो आं आं दाख्लै सासे बानायना होनाया मा जाखो? आं दाख्लै सासे बानायना होनाया गैला नायो। गैला। नों हिनजावखौनो गारबाय थायो थाब थाब गोदान गोदान सोलायो बिदियावलाय माबायदि हिनजाव मोनगोन नोंलाय? होद फाग्ला होननै सासे लोगोआ आरो मोनबावबाय नै। मा मा मोनखो? गार्लफ्रेन्डखौ मालाय फेसबुकआव आंहा फेसबुकआव नागिरबाबो मोनलाय लाङा। फेसबुकआव मोनलाबायो नामा गार्लफ्रेन्डखौ जानला मानला? फेसबुकनि गार्लफ्रेन्डखौ बिदि लायो नामा जानला मोनला? नै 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 मादबाबो मोनलायबाय मालाय नै। मादबा मोनबाय? बे लरग' हिनजाव स्टाइल ना। अन्नानै सासे बानायना होबावदोरा बे खेबसेखौल' अन्नानै। सासे नांगौ। दे दे। माबायदि सिख्लानि नांगौ नोंलाय नाम्बारखौलाय? नाम्बारखौल' लंपेन्ट गानग्रा ना दख'ना गानग्रा? एसे नायनो मोजां। बाबा रोंगौ रे रोंगौ रे। खिन्थादोल' नों साबा नाम्बारखौ। साबाखौल' नागिरो बेखायनो। नाम्बारखौ खोन्थादोल'लाय र' नोङो। र' र'। दे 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 थाब थाब। ओइ क'क्राझारनि दंलै थाब सासे। थाबलै फाग्ला। र'लै मा बर' मानसियालाय एबार गारबावलै आं होनायाव गैला नाम्बार होनायाव। होद फाग्ला होन गारारा फाग्ला होन। दिलै। पारफेक्टखा सिख्लाया हले देनजार साफा। दे दे दे। नों जा दा दे 78 ओमफ्राय 964241 9। र' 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 आं हरनायनि दे। हरलाय। ए नै आंनाव हिनजाव लिंहरबायलै। ओद थाथ'लाय आं थांसै। ओइ र' र' दे दे दे। दे रायलायहरदो बुहरना रायलायबानो जाबाय। आंखौ दा खोन्थालै ओमफ्राय आं हरगोन नालाय। आंखौ दा खोन्था। औ औ औ दे। नङाबा नाम्बार मोननाय नङा नोङो। नङाबा दानफिनना ला। दिलै दे मालाबा मेथाइ जा। हेलौ। होद बे रं नाम्बार जाबाय नामा दा माथो आं हिनजावनावसो हरदोंमोन ना। हिनजावनावसो हरदोंमोनलै। ओद बिदिबा रं नाम्बार जाबायलै। मा रं नाम्बार बेलाय? साला रं नाम्बार नागिरना नागिरो। नों क'क्राझारनि नङा होनदा? मा नों मा क'क्राझारनि बेलाय? नों मा बुंनो आं क'क्राझारनि बेलाय? ए दाना माथो। हिनजाव नागिरदोंलाय रं नाम्बार नागिरदों नामा? ओइ बारा जावहरनालै आंखौ। ओइ अबेनि नों अबेनि? फैलाय। अबाव फैलाय? ओइ जिरायबा फैलाय। ओइ फ्लाइअभाराव फैलाय फ्लाइअभाराव। बेथा फ्लाइअभाराव फैलाय। बुलायलाय र' फैलाय। ओइ फैलाय फैलाय बुलायलायबा फैलाय। दानदो। रं नाम्बार नागिरग्राया नोंनि मोननायासो ला। ओइ बेटा। हा? आंनि मोननायाखौ लानो नागिरग्राया ओइ। र' र' आदा बिदि नङा र' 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 ओइ र' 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 ओइ र' र' बे खेबसेखौ निमाहा होदो निमाहा। बे खनसेयाव निमाहा होबाय आरो नेक्स्टआव। ओइ र' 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 बिदि नङा र'। नेक्स्टआव बानायबावनांगौ। माबो हिनजाव नांथारलालै आंनो।